आं निउकामार रावखौ मोजाङै सिनाय मोना बिदि जाहोनाव अब्लाबो निउकामार बांसिनैनो नोंसोर गार्लसफोरनि गेजेराव केम्पास खालामनो हागोन नाजाजागोन दे थेंक इउ इलेक्टेड जाब्ला पार्टि जानो रादाय थाबाय दे होमबा थादो दे फंबाय ए माथो आदा समबार सोलाय हाथायाव लां नामा फंबाय ए आदा बारिनि बेसाद हाथायाव एसे लांनि खरसफोर ओंखारो होनदां हा आदायालाय बहाथो थांनो ए माइजलि फारानि आमाय आइला अजानाव एसे थांब्रबनि नै फंबाय माथो नोंसोर लागोनि बैसागु माहाजोना लावदांगिखौ बिहारिसो लाबावबायनो हा मिटिंआवलाय माथो सावरायलायामोन बेफोर गेदेर लोगनि खोथाखौलाय मा बुंनोब्रा आदा हा मिटिंआवथ' बिमा बिफा लांफै सान्दि गावनियावनो दोनथ'नायनि खोथासोमोन हा बहाथो जाबावखो मोसानि खुगायाव गोलैनाय मैया बहा बारग'नो देवानि गोजा हाबा खालामनानै होबाय बहा लिंबावखो गामिनि मानसिफोरखौलाय हा गामिनि मानसिफ्रालाय रावबो जेबो बुंथ्राखिसै नामा सोर बुंनो गासिबोथ' बिनिनो गुन्दै जाग्रासो बेथ' जोबोद अयनाय जाथारदोंलै फंबाय बेखौलाय मा होनबावनोब्रा आदा दे होमबा आदा बाजाराव थांदिनि आं दे नैहाय फाग्लिफोर मालाय क'क्राझारनि लावदांगियासो बैसागु माहाजोननि बिसि जानानै हाखौनो दाब्लासे मानि मोनबायनो नङालायनो मालाय हाबाखालि सनाखौनो गानख'लायनो हायाखैनो नाङाहाय आंनो बिहारि खाथिनानै सना गहेना मोननायखौ नोंहालाय बबाव नांनोसै गावहा सावख्लायानो गोम दंखायो नालाय ए नंखायसो सावख्लायफिनाव खरबाय थाथारोहाय आवसावा गावनिफ्राय मिथिया सानाखैदि दाखालि उनाव गानलायनायाव नों मा खोथा रायलायाहाय थांबोहाय मैनाथि नङाबा बैसागु माहाजोननि खाजा जागोनबो नंखायबो नङाहाय मैनाथि नङालै आगै ना गिदिर खालामनायखौसो सारहरदोंमोन आङो जाबायगोन नुखानानैबो साबदों नङालै नङाब्रा ओइया मावनो जाखोबो नाला हावरिया खाला बिखानिखौ दै खालामना मावबाबो मोजां गैया इनायनो दै सिगांनाय मोनबाय बुदाखौ
लालायसो एसे खामानि मावबाथाय सान्दुंआवनो दै गांनायसोलै होद सान्दुंआव नुवाखैनाब्रा गिलास गैयाहाय बावबो आखाइजों लोंनांगोन दे लुनां फैबायनाय जिउआव सम मोना रायलायलाय खामानिनि थाफावनो जिरन गैया रंजालाय मादि बराद लाना फैखो बेजोंनो मावा सना बेजोंनो मावा हर सान खामानि सम गैया रायलायलायनो फुं मोना खामानि सम गैया मिनिलायनो मादि बारनायजों हौवा बिजौ देमनायजों गोसो जायो उदां उदां मिनि रंजानो सना
थानो आदानो आंनि जिउ सना बार खोलो बारनायजों औवा बिजौ देमनायजों गोसो जायो उदां उदां मिनि रंजानो आदा सानैजों थानो सैनायनो आंनि जिउ सना बार खोलो बारनायजों औवा बिजौ देमनायजों गोसो जायो उदां उदां मिनि रंजानो सना सानैजों थानो गोसो जायो उदां उदां मिनि रंजानो सना सानैजों थानो गोसो जायो उदां उदां मिनि रंजानो सना सानैजों थानो बाय बुलां मा दै लोंहैना बे मोदैसो मोनलोंबाय नामा दै एसे लुदोंना माबासो गोसोखांनो मोना बेलाय बावनोसै आं दै लुनायखौ एफा स' लुबाय गन्थं हाबनाय जासे ना दे बुरि दे ओइ मैनाथि बिमा माथो जालायखो जोंहा फिसा हिन्जावा मालाबानो गिदिर देरथारबायब्रा लंदां दां जासै दा सोरबा सेंग्राफोरनि खर'आसो सिंदां मादां लाजिनायबो गैला बेहा माखौबा हाराव रावनो सोरबासो गावनि फिसाखौ बिदि बुंबायो इस आंखि नंखायखौ बुंदो नामाब्रा आइ मैनाथि समान बैसोआव नोंथ' आंनो रुमाल हरखादोंमोनलै सिरिथाव सौ आं जाथार बाथ्राखौ दा बुंथार लाजिनायबो गैला बेहा माखौबा लाजिदों शाला दमासि बैसागुआव गावनो आंनो फालि हरदों रुमाल हरदों बुरखायदोंमोन नङाबा आं खन्थ' मोजां सिख्ला मोनगौमोन खर'याव लोंनायखाय फिसाखौ देरदोंसो होनदों ओजों आरो दाहार गोदनासे मानि दङ नोंनि बे दाहारखौ बिदि मालायनाव बोयै बोयै माला सुख'ना मालायनाव बारनोब्लाय सानना नायदों जौसाय आवसौ मा बेसे बुरजा दाहार दंब्रा बे बैसागु मागिनिल'सो बेलाय मासै देग्लाय बोसोरसे थाबावबाथ' जोब्बाय बाराबा बै बन्द'कआव थानाय हाखौ जारिनो फाननानै गासिबो सुख'हैजोबगोन आंजोंलाय माखासे बिलाय फाननो हायो मा उनफ्राव साबा गाहाम फिसा हरब्ला माखौ जानांगौ जारलाखि दाजा आंजोंलाय मा लोब्बा जोंखौ गोदो बिमा बिफाया जाहोदोंमोन नामा हा जोंखौ गोदो बिमा बिफाया जाहोदोंमोन गाबोन बैसागु मासियाव थानानै मोजां सावरायहैगोन थांबानो जाबाय नोंखौलाय सोरदो आथिं खाथाना लाखिदोंसै थांगोनबोथ' थां हा माब्लाथो नांगोल जांख्रा खालामनांगौ जाखो बुरलां मालायफ्रा हादों आरो हादोंसै आंथ' फैगोन देवबारावनो हागोन बायदि सानदों गायग्राफोरानो हाग'थारा माथो होमबाथ' सानब्रैल'सो नांसिगोन माथो मालाय हाखांजोबला बागोलै बाजै आंलाय माथो मैया ओंखाम हैनो थांबा हाखौनो गोथां नुबोथारदोंलाय सामार होनाय हालायाव अबावथो हाब्रु दोल दोल जानब्रा है बे फाग्लि थङालिया नांगोल जांख्रायाव हाब्रु गेलेनो मोननाय नङा साननायाबोलै जोंलाय माथो हालामनाय समाव हाब्रुनि थाखायनो आथिं थिखिलायनो हायालाय गावखौलाय मोजां सानदों फाग्ला थङालाया नङाबा माथो गावबो गेन्द्राद्रासोलाय देलै आबै देनां गायखांखां सानैजों राव खारलाथारगोन आङो नंखायबो नङालै दानिफ्रायनो सिनेमानि एक्टर हारलायबसै जों समायथारगोनबो सानैजों नांखालै आंनो बेखौ देना फिसाफोरानो थरखिया बरखियासो जागोन बे रागा माथोसो आं नोंखौनो हारांगागानो दे होमबा हिन्जावफ्रा गाबोननिफ्राय धामधुम खोथिया फुदो गायनायाथ' मेरला मानसि मोनखागोन हालावबो हानायफोरखौ लिंजागोन होमबाथ' गाबोननो जोंखौ संखानांखासिगोन थ' दा दुखारु नांला भाय उन्दुनोसैथ' माबा गाबोन हालुगुरनो थाब सिखारनो रोंनाय नङा धारा गाव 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 लाफादो मैनाथि गाबोन माइरं फुनांगौ जोंहाबो उन्दुहैनोसै
पार्टी जानो रां बिनानै होगोन आं देरहामारब्ला माने देरहाखागोन कलेजनि 80% स्टुडेन्टआनो नेरसोनखौनो सापर्ट खालामखाबाय नोंहाथ' जों पार्टी मोनजानाय सियर बेनि थाखायनो गिदिंगासिनोहाय बेहाय नोंहा एक्सट्रा देरहाखागोन बुख्रायाबो बारा जाखागोन आलारि मोजां ना मोजां आदा जोंनि ग्रुपआव 10% हरसो आदायानो मोनगोन थेंक इउ आलारि ओजों फैथोंनोसै आंहाय फाग्लि माबाफोर मोनो खोमा थेट फाग्लि मा बाथ्रा आदा आंनि थाखाय नोंनि नाजानाया जोबोद बाख्नायथाव आलारि आंहा दा देरहानाय सियरसै आलारि मा आलारि नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगोन मा बाथ्रा बे आदा गाज्रि मोननाय जासे आलारि नोंखौ नुजेननायनिफ्रायनो नोंनि महरा आंनि गोरबोआव दखरसे जायगा आवग्रिना लाबाय आलारि रियेलि आइ लाभ इउ आदा आलारि Mama kan sih orang hai, minati, kai hai. Makanya mana lebih tak keberapa nomor satu guys. Keberapa bisa lah. taklah Jangan malam hari. Ya, kau musuh tak benar macam. Oh, pulang jauh tapi sih dong bro. Kulit malis singgah situ berada ngelai, kai baru senong kai. Masih tak kelar ni ada, cuma kau. Cinta kalam aja ini, mau nanti. Hai mak. Neng mau lu nak? Apa ya bro? Dia beli nasi lah, pulang. Pulang. Ma. Kejar ada lagi tak? Ah, deh. Mulai dah dapat. Ini oke deh. Angkat cara MC. Nak kopi. Agak ya, pulang. Akan main itu untuk mana? Anang go. Boleh deh. Deh. Aja berangkat. Aja ber. Boleh dah. Aja ber, mozahi mau. Dah mau kenani boibw thang deh. Saya lagi kurti kalian thalang udah deh. Hwnai, panggil bila wah. Abai, minatnya abai. Sehat semua kan? Angkat, no. Lama. No. Den. Pama tuh Chris mau tuh lah kabai. Jabri mana? Onla, bini mana salah kau silang deng. Onla jabri jana gua zakar abai. Obai she, nengsil badi sila naibla. Engkau jabab kuat sudah. Apa hai abang mu ya berlang asal hari ini nak kena isi peradang bikin negara lain sih. Batu banjir terbaik.
दे आबै दे गोथाव संथारदे आबै दे दा हालाफ्रा फैनानै सारामाय गुलायजासे जाथारथों इ फाग्ला बोराया आदा मा खालामदोंब्रा माइब्रा फै फै ओइ आबै मासि लाबोलाय जागोनलै आदा जै सिबराय हा मानि दिसाब्रा आदा रां सदाय लांलायफोरखौ लिरना दोननायाबोलां मानिबा आथि लाबोदोंमोन देवानि बाहाय जों बादियालाय आरो माथो खामानि थाबावनोब्रा आदा सोरनिबाफोर जरा खाना होनो हाबासो मुलाम्फा नङाबा हाराव राव नंगौ नामा आंनावबो सोरनिबा आगान संबोदों नामा देवानि बाहाय आगानखौथ' नुनाया नुवाखैलै आदा नाथाय दैयाव हले नाखौ थफिबाय थानाय नुदों आरोलै थफिनायावनोथ' नानि मोरो ओइ आबै गय लाबोलाय जागोन आदा लासैनो मोनसे खोथा माइब्रा मा खोथा आदा आंहाथ' बिसिया साथामसै नाथाय माथो जोंनि जिल्लायाव आं बादि बिसि साथामा लामथारसै बेनिखायनो मा लाबावनो सानदों जागोन आदा जागोन गुबै बाथ्राया जाबाय लानानै जाहोनो आरो सामलायनो हानायासो बाथ्रा आरो आदायाथ' जाहोनायनि जेबो जिंगा गैया नङाना गया जादों माइब्रा जागोन आदा जागोन बेखौ आरो बुंबावनो नांगौना मैदेराखि माब्लाबा लैथोनि दैखौ लोंनानै फोजोबना हाफेरबाय आरो सामलायनायाथ' आंनिसो बाथ्रा मावजिया थिग थायोब्ला एन्जरा जेसेबांखि बुरजा जाया बारनो हाया एकदम थिग बाथ्रालै आदा सोरखौथो मेगन खेबदों आदायालाय मेगनखौथ' आरो मा बुंबावनो मोसौआ बोराय होलां गांसो गोरलै नागिरहोलां बुरि रान्दिखौलाय बहाथो मेगन खेबनो बेनिखायनो दहाय होफैनाय मैनाथि सिख्लाया बेखौनो सानदोंमोन आं गाज्रि जागोन नामा जै सिबोराय होमबाथ' माथो हिनजावाबो न'आव हाबफैखाथारबायलै आदा दानिया दिंग्रि लानानै खब्राहैबानो जाबाय थब्ल' बुंनो थांब्ला खामानिया आंनिल'सै सिरि सिरि बारा गोसा राव होब्ला सङाव हाबखानाय मैयाबो गुबुंलांनो हागौ नों खालि हिनजावनि बिमा बिफाखौ राजि खालामनो हाबानो नोंनि बान्थानि थाखाय जिंगा गासि बेखौ आंबो जिंगासिया आदा होमब्ला बाथ्राफ्रा फाक्कासि नङा होमबा आदा औ नों दा बेलासेयाव न'आवनो थादो गासै बाथ्राफोरखौ नोंनावनो थांनानै सावरायहैनोसै जाया होमबा जायो आदा जायो दे होमबा आदा आं थांदिनि थांदो जै